बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो खाम सिफुं सेरजानि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा। सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय गासै माहारियारि आफादफोरा बानजायदों खाम सिफुं आरो सेरजानि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा। बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय गासै माहारियारि आफादफोरनि बानजायनायाव खाम सिफुं आरो सेरजानि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा मैयानिफ्राय जागायो। मख'नो गोनांदि सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन आफादफोर जेरै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद आरो गासै माहारियारि हेफाजाबजों बेसेन होनाङालासे दामजु दामनायनि फोरोंथायखौ होनाय जादों। बे बेसेन नाङै दामजु दामनायनि फोरोंथाय मावबादाखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेतानि अजय खाख्लारिया। बे फोरोंथाय मावबादाखौ सिमेन्टसापुरि हालामनि सिङाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 1 एप्रिलनिफ्राय जागायनानै फैगौ 12 एप्रिलसिम 12 साननि थाखाय होनाय जागोन। बे फोरोंथाय मावबादायाव फोरोंगिरि महरै क'क्राझार जिल्लानि हायेन बसुमतारिया दामजु दामनायनि फोरोंथायखौ होगोन। मैया गिबि सानाव दामजु दामनायनि फारसे ओनसोलनि गोबां गोसो गुदुं लाइमोनफोरखौ बाहागो लानाय नुनो मोननाय जायो। सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय गासै बर'नि माहारियारि आफादफोरनि जथायै बानजायनायाव फैगौ रंजालि बैसागु बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बे मावबादाखौ दिनै बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि अजय खाख्लारि बिथाङा जोंनि गेजेराव बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखौ बेखेवनानै होलांबाय। लोगोसे बे हाबाफारियावनो जोंजों हांख्रायनानै लाबोनाय क'क्राझार हालामनि मुस्रि हायेन बसुमतारि दुलाराय बर' हारिमु आफादनि जुनियर इन्सट्राक्टर बिथांखौ जोङो फोरोंगिरि महरै हांख्रायनानै लाबोनाय लेखायै बिथाङा जोंनि गेजेराव दिनै फोरोंनाय मावबादा बेखौ जागायबाय। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय बर'नि मोनफ्रोम माहारियारि आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासै दैदेनगिरि बिथांमोनजों जथायै लोगोसे जोंनि सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोम बर' गामिनि फंबाय बिनानावमोनजों लोगोसे गामिनि गासै बाहागो लागिरि बिथांमोना जों हांख्रायनाय लेखायै दिनै लोब लोब बाहागो लाफैदों। जों बेखौनो मिजिंथिदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जाहाथुनाखि बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखि जाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जों दिनै नैबे जोंनि बर'नि दोरोङारि दामजु खाम सिफुं सेरजा बे मोनथाम आयदाखौ लानानै जोङो मोनसे जों बर' माहारिनि गेजेराव जोंनि दोरोङारि दामजुखौ गोजोर खालामनाय मोनसे थांखिजों जाय थांखिनि गेजेरजों जोङो गाव गावनि जिउखौ सासे दामनायनि गेजेरजों खाम दामनायनि गेजेरजों गावखौ गायसननानै लानो हायो, सिफुं सुनायनि गेजेरजों गावखौ गायसननानै लानो हायो, सेरजा हुनायनि गेजेरजों गावखौ गायसननानै लानो हायो। बै थांखि आरो नोजोरजों जोङो क'क्राझार हालामनि फोरोंगिरि मानगोनां बिथांखौ लाबोनानै जों दिनै फोरोंथाय मावबादा बेखेवबाय। बे फोरोंथाय मावबादायावहाय जोंनि दख'रानि सिङाव थानाय गासै गामिनि लाइमोन बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथुनाखि दिनैनि दिनाव जाबायदि लोब लोब फैनानै बाहागो लाफैदों आरो फैबावनांगौ दङब्ला गाबोननिफ्राय गासैखौबो साफ्रोम बाहागो लागिरि गोसो गुदुं बिथांमोना फैनानै बाहागो लाफैबावो बेखौ जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायगोन। आरो बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि जाहाथुनाखि बर' माहारिखौ मुलुगाव गेरेमसा माहारि दानाय थामहिनबा बड'फानि जाहाथुनाखि मास्टार रेस दानाय बै दानाय जोंनि बड'फानि मिजिं आरो सानस्रिफोरखौ गोजोर खालामनानै जोङो मोगथां मुलुगाव मावफुंनो हायो बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय। दा बेवहाय जोङो बुंनांगोन सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव जोंनि बर'नि गासै गं 76 बर' गामिफोर दङ। जों खावलायदों गासै माहारियारि आफादफोरनि जथायै बानजायनायाव मोनफ्रोम गामिनिफ्राय सा 10निफ्राय लानानै 10निख्रुइ बांसिन सोलोंसा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन आरो बे बुंनाय बायदिनो दिनै बिथांमोनहाय फैदों आरो फैबावगोन बेखौ जों मिजिंथिदों। सिमेन्ट दख'रा सिङाव थानाय गासै माहारियारि आफादफोर जेरै जोंनि बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, आइजो अनसाय आफाद, हारिमु आफाद आरो अनसाय आफाद आरो जोंनि खौसेथि समाज जोंना बेहाय गासै जथायै मोनसे हाबाफारि लानाय जादों बेसेन नाङै रंजालि बैसागु फोरोंथाय बादा फोरोंनाय जादों। दा बेहाय मोनसे स्पेसिफिक मोनसे आयदाखौ लानानै बिसोरो बेहाय फोरोंगोन खाम सिफुं आरो सेरजा
दा बे खोब मोजां मोनसे हाबाफारि जोङो दिनै आंखौ बेहाय बिगियानगिरि महरै नागिरो जे हारिमुवाथ' जोंनि मोनसे जोंनि आयना बायदि मोनसे जोंनि हारिमुखौ जोङो लाखिनोब्ला जोङो जोंनि हारिमुआव थानांगोन गुबुननि जेरै गुबुन हारिनि गुबुन जाथिनिबो हारियानो थायो थिग बिदिनो जोंहा मोनसे जोंनि बर' जातिनि जिथु हाबा हारिमु जोंनि जि हारिमु बेखौहाय जों लाखिनोब्ला माखासे समावहाय जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लानो गोनां जादों जोङो नुनो थाङो जे जोंनि फैबाय थानाय समा जोंना जोबोद मोनसे अलखद सम जाना फैदों मानो होनना बुङोब्ला दिनैहाय जोङो गोदो गोदाय जेरै जोंनि माने सिगां दैदेनगिरि बिथांमोना माने गाहेला बिथांमोना माखासे समावहाय खाम सिफुं दामनायखौ बिसोरो रोंदोंमोन नाथाय दिनैनि समावहाय लाइमोनफोरा जोंना गुबुन बिथिङावसो जोंना थांनो जों दा बेखौहाय गासैबो हमजबनानै माबोरैहाय जोङो हमथाना लाखिनो हायो आरो लोगोसे बे समावहाय जोङो रंजालि बैसागो फोरबोखौ लोब्बा लानानैहाय जोङो जिथु रंजानाय सम दा बेखौ लोब्बा लानानै जोंनि लाइमोनफोरखौ माबोरै खौसेथि लाबोनानै जोङो जोंनि बे दामजुफोरखौ खाम सिफुं जथाखौ माबोरैहाय जोङो फोरोंनो हायो दा बेनि सोमोन्दै सानलायलायनानै दिनै आफादफोरा गासैबो सांग्रां जालायदों आरो बेनि सायाव हाबाफारिखौ जों लानाय जादों लोगोसे दिनै जों बेखौबो जों बुंनो थाङो जे दिनैहाय जोङो लेखा फरायनायजों लोगोसे जोंनि जि रोंगौथि जिथु क्वालिटि जोंनि क्वालिटिया जोंना जोंनि सोलोंथाइयाबो जायो लोगोसे जोंनि जि दामनाय देनाय जुदि रोंना थायोब्ला जों बिथांमोनाबो गावबा गावनि जिउखौ सानसे समब्लाबो गोरों जानानै दैदेनलांनो हागोन आं बेखौ जोङो मिजिंथियो दिनै आङो धेमाजि जिल्लायाव सानबेसेनि थाखाय लानाय जादों खावलायनो सानो जे गासैबो जोंनि जि लाइमोनफोर दङ बिथांमोना जेन गोसो गुदुं जानानै मोजाङै मोजां सोलोंनो लाखिनाय सानबेसेनि थाखाय बेखौहाय 12 सानसिम लानाय जादों फोरोंगिरि महरै जोङो हायेन बसुमतारी रामपल बिल दख'रानि बिथांखौ जों मोननो हानाय जादों आरो बे खोब मोनसे बिथाङाबो सासे जुनियर इन्सट्राक्टर हिसाबै दुलाराय हारिमु आफादनि सासे जुनियर इन्सट्राक्टर हिसाबै बिथाङा जोंनि गेजेराव बेबायदि हादों खोब गोजोनथावनाय बाथ्रा बिथाङा खोथा होदों जोंनाव जेन बे जेसेबां सान फोरोंगोन बे 12 सानखौ बिथाङा नांथाब नाजाथाव जोंनि फरायसा जि लाइमोनफोर दङ बिथांमोनखौ मोजाङै फोरोंगोन गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश बड' एसामिस पलिटिकल साइन्स एडुकेशन इक'नमिक्स हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स एकाउन्टेन्सि मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन गुन गोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास स्पोकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं जायफोर फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन